गारिनि फुजानाय आरोना लोगोफोरा नायलांबाय थाबानो जाबाय ना जों दा नै गारि गोदानखौ जों फुजानाय आरोना लोगोफोरा नायलांबाय थाबानो जाबाय जों देखायलांबाय थागोन फुजानाय आरोना लोगोफोरा नायलांबाय थाबानो जाबाय ना भिडिअखौ आइमोन थांगोन आरोना आइमोन थांगोन मादैमोन थांगोन आरोना ओमफ्राय जोंहा दिनै बिस्थिबार आरोना दिनै बगरदलायाव जोंहा दिनै फुजानो थांनायदों लोगोफोरा नायलांबाय थाबानो जाबाय आरोना थारमाने जों फैलायबाय आरोना बगरदलायाव थारमाने एसे गारिनि फुजानो फैदोंमोन आरोना दिनै एडभान्स आरोना खिन्थु मा खालामनो आरोना एसे देरि जासिगोन आरोना लोगोफ्रा भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय देखायलांबाय थागोन आरोना दं आरोना दे सेंग्राफोर एसे थाबनो खालामना होबाय जाबाय थाबनो खालामना हो एसे खनसे दंलाय है नोंथां बिथाङा एसे लाजिनाय होननाय दं आरोना नै एकदमबारे फैना फैबाय आरोना बगरदलायाव खिन्थु एसे देरि जासिगोन आरोना लोगोफोर मा खालामनो आरोना उफाय गैया होननाय बायदिसो बयबो फुजानि बयबो गणेश फुजानि एडभान्स फुजानि फैदों आरोना बेनि थाखायनो एसे लोगोफ्रा नायलांबाय थाबाय जाबाय आरोना सेंग्राफोर ओइ बे बावनो हागौलै बुक नाम्बारखौ लिरैफिन नै लोगोफोर जा प्रग्रामाव फैलायदो आरोना लोगोफोर फुरा दंजोबो आरोना मेला सेला दंजोबो एकदमबारे मा होनो बेखौ सिख्लाफोरनिबो सैसे दंजोबो भलिबल दंजोबो आरोना फुरा ओमफ्राय फैगोन दा गायकआ क्रिटिकेल फैगोन आरोना लोगोफोर क्रिटिकेलखौ फैनो थाखाय बयबो लैहोर फैनानै जोंनि बे कार्बि आंलंनि बगरदला गणेश मन्दिराव नायफैबानो जाबाय आरोना खिन्थु गणेश फुजाया 1 थारिखनिफ्राय जागोन आरोना 1 थारिखनिफ्राय सानब्रै जागोन ना लोगोफोर जाय नायनो गोसो दंब्ला लैहोर फैनानै सेंग्रा सिख्ला बोराय बुरि आबौमोना फैनानै इन्जय खालामफैबानो जाबाय आरोना बेहाय खिन्थु बांसिनानो इन्जय खालामगोन बुहुद सेंग्रा सिख्लाफोरानो इन्जय खालामगोन आरोना बेहाय बे गणेश फुजा प्रग्रामाव खिन्थु सेंग्रा सिख्लाफोरा मा बुंनो आरोना लोगोफोर सोरबा नै अबावबा थांलाबायनायाव अबावबा मा जानायाव बिनि लाइफआ मा जागोन दा आरो लोगोफोर थारमाने बेखौनो बुंनो सानबाय आरोना गोसोआव नायलांबाय थाबानो जाबाय आरोना भिडिअखौ लोगोफोरा गणेश फुजानि आरोना लटारि आरोना गांसेयाव 100 आरोना सोर लानो गोसो दंबा कल खालामबानो जाबाय आरोना कन्टेक्टआव होना दोङो नाम्बारखौ 7 थारिखआव लास्ट होननानै 2 नि दं 1 नि दं 3 नि दं आरोना मोनथाम आरो बेहाय मेलाबो दं आरोना नैबे बगरदलायाव आरोना दा बानायगासिनो दं आरो नै खानायगलावफ्राव दं आरोना बिथांमोना मा खालामगासिनो दं लोगोफोर फैलायदो नै सेंग्रा सिख्लाफोरनि दिन जालायसिन बि गणेश प्रग्रामाव प्रेक्टिकेल मा मोसानाय जेनेबा मा फैगोन बे सिंगारा मा फैगोन प्रेक्टिकेल फैगोन आरोना खै थारिखआव फैगोन ओरैनो 7 थारिखआव आरोना होखांबाय आरोना लोगोफोर थारमाने थांसिगोन आरोना जों गारिनि फुजा जाखांबाय जों न'आव थांसिगोन आरोना बिदिब्ला भिडिअखौ सेंग्राफोर ओइ बे बावनो हागौलै बुक नाम्बारखौ लिरैफिन दा जों होखांबाय आरोना लोगोफोर थारमाने थांसिगोन आरोना जों गारिनि फुजा जाखांबाय जों न'आव थांसिगोन आरोना बिदिब्ला भिडिअखौ दोनथ'लायनोसै आरोना